फाइनाल 28 तारिख सालमारिगो त्रिपुरा मथानि फासिं दै हांगार स्ट्राइक आसुक जागनाय आबुनि बागै त्रिपुरा मथानि आदं रक हाते कतर थांगै जागानाय लेख्या चौनो जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली रेंगे एग्रीमेंट खेनानि कौ कुमानी जे साल क्लाउड मा चौनाय सिनि दंखा किंतु बरो चौनो थोंगी दंखा पॉलिटिक्स थे दंखा आबन बये चिनी बुबाग्रा वानसुगिनायखा एकमात्र चिनी उपाय तामौनाय त्रिपुरा सारावनि हामपान्दा तामौनाय त्रिपुरा सारावनि भविष्यत तामौनाय एवं त्रिपुरा सारावनि चिनी नेक्स्ट जनरेशन नि भविष्यत चिंता केनो चिनी बुबाग्रा बो डिसिजन मालाखा बुं थैया साक जरानी माने चाया नुयावैनो थांसिनाय त्रिपुरा सारावबाय बुं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बुं जत न साखलै रिखा आबहाय न तिनियो चौ मा फाइका ओ जागाव हाथे कतरो र फाइये चिनी स्ट्राइक चिनी अन्नसन थे बरो चौ पूरा रोड ब्लॉक थे न बरो चौ तंगैनाय जत त्रिपुरा सारावनो गुसुं माने चांग तंनाय त्रिपुरा सारावनो जों कोयो जोंबाय फाइदि जोंबाय सापोर्ट दंनो सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुगो थानसानि माध्यम जत फाइ महाराष्ट्र नांख्रु फाइदि आं आबनो कोयो जत त्रिपुरा सा सं तंनाय रनो जों फाइदि चिनि माइथैनो चिनि अधिकारनो जोंबो गणतांत्रिक बामे डेमोक्रेसी वेआव जों आंदोलन थे जों चिनि माइथैनो दाबि खेलानाय आबनो चिनि मूल उद्देश्य आर्मी जत चिनी त्रिपुरा सारावनो चौ कोइनाय जे रवत शुधु चौ त्रिपुरा मथा पार्टीया जत जेकुनो पार्टी पक्षेतो निनि भविष्यत तामावनाय निनि फ्यूचर तामावनाय निनि जेनेरेशन तामावनाय आबनो वानसो ये चौ सामु माथांलायनाय आंनि चौ केहानि एगेन्स्ट या चिनी माइथैनो चिनी अधिकारनो चौ साये चौ मालानाय आबसे चिनी वाइचुबो आर्मी महाराष्ट्र चिनी जतनि बुफा जतनि गार्जेन चिनी महाराष्ट्र जतनि खासौसा बचिन बये बेले कष्ट बुंखा दिनी साग शरीरावनो चौ नाये जोंबो बारि केम थाव दुखौ माखौ तामय मले दिनी राजबारियो बुं गाहामाखे तंमैमो जागाव बदिमा लामाराव फायो बुं जाया नङा बेले के दुखौ माखौ त्रिपुरा सारावनो कोयो हाइपेदि महाराष्ट्र नांगौ सुनो हागोन